सुबुंगौमायाव बाहागो लाफैनो जाहोना मोननै मोनसेया जाबाय जौगानाय मोनद' हारिखौ जनजाति खालामनो नागिरनाय गुबुन मोनसेया जाबाय आलादा रायजो नांगौ आरो थामथि मोनसे दंबावो बे जाबाय बावैसो बर'नि सासे संग्रामी जोहोलाव बिग्रायारि जोहोलाव रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे माखासे बिग्रायारिफोरखौ थैजासे जेल जाहोनाय जि मोनसे आदालतनि भार्डिक्ट फैदों थांखि फैदों बेखौ लानानै बर' फिसाफ्रा दिनै उन्दुनाय गैया सुख गोजोन गैया दा मानगोनां रायजोफोर दिनै गमामायैनो मोनसे साननांगौ सम फैदों 50 बोसोरनि सोमावसारनाय बे 50 बोसोराव 5,000 सुबुङा जिउ गारबाय सासे सानै नङा मानगोनां रायजोफोर 5,000 बर' फिसाया जिउ गारबाय आरो बे जिउ गारनाया सोरबा गोसो जानानै जिउ गारनाय नङा नायगार दानथार जानाय गावथार जानाय हाथार जानाय खास्रि बिस्रि पुलिस मिलिटारिजों थांनाय 50 बोसोरनि सोमावसारनायाव 25,000निख्रुइ बांसिन बर' फिसाफ्रा जेल जाबाय 25,000 सासे सानै नङा बे आसामाव 25,000 जेल जाबाय दिनै जोङो बयबो सोंनांगोन बयनिबो खुगायाव दिनै बे सोदोबा फैनांगोन बयनियावबो एन्ड्रइड मबाइल दङ स्मार्टफन दङ आसामनि खुंगिरिफोरखौ सोंनांगोन बे 5,000 बर' फिसाफोरखौ सोर बुथारखो बे बुथारगिरिफ्रा जेलाव दंना गैया बिसोरनि सायाव 302 मार्डार केस लागायदोंना लागायाखै जोङो दिनै सोंनायनि सम फैबाय दिनै बिसोरनिफ्राय जोंनो बे एन्सारखौ नांगोन जोंनो बे एन्सारखौ होनांगोन आरो बे एन्सारखौ जुदि होनो हायाबा जोंखौ खुंनायनि कुनु अधिकार गैया बिसोरा जोंनो आलादा रायजो होनांगोन बिसोर बेजों लोगोसे 20,000 जेल जाबाय बिनि अनगायै बेसेबांबा जिनाहारि जानांबाय न' बां सावजाबाय गावथार जाबाय बेसेबांबा बेंगुरा जाबाय आरो बावैसो मास मोनब्रैसोनि सिगाङाव सानै जोहोलावखौ फासि होगोन होननानै फोसावदों आरो बिनि उनाव नै बावैसो रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे सा 9 थैजासे जेल जोबनानै दोनगोन होननानै फोसावदों बे जाबाय जोंनि आन्दोलननि गोथां मोनसे हिस्ट्रि जारिमिन दानि जारिमिन दिनैनि जारिमिन गोदो गोदायनि जारिमिनखौ बुङाखै आङो जोंनि आबै आबौ आजौ आजौनि बै समनि जुगे 5,000 बोसोर सिगांनि जारिमिनखौ बुङाखै आं दानि जारिमिनखौ बुंदों आरो बे गोथां जारिमिनखौ नुनानै जुदि बर' फिसाफ्रा सोरबा बर' फिसाया गावनि हारिनि जेंनाखौ नेवसिनानै जुदि राजखान्थि खालामनायनि थान्दा खालामदोंबा बिनिख्रुइ आरो गाज्रिसिन जेबो गैया मानगोनां रायजोफोर बेखौ गोसोआव लाखि दा बेनिखायनो दिनै सोरबाया मोजां मोनगोन सोरबाया गाज्रि मोनगोन होननायनि खोथा नङा आं बावैसो क'क्राझाराव सुबुं गौमा जानायावबो बुंदों दिनै रायजो राजाया थांखि लानायनि सम फैबाय जाय दैदेनगिरिफ्रा दिनै MLA जाना दङ MP जाना दङ 3 बर'नि मन्त्रि दङ बे मन्त्रि थासेयाव बोरै मोनद' हारिनि बिला पार्लियामेन्टआव फैनो हाखो बोरै फैनो हाखो दिनै बे मोनद' हारिनि बिलखौ सानसेयावनो हमथानो हायो बड'लेण्डनि थांखिखौ सानसेयावनो जाहोनो हायो मोनसेल' डिसिसन नांगौ बे राजखान्थि हान्जाया जाय BTC-खौ दैदेनो बिथांमोना गाबोन BJP-जों थाया होनबानो हर सान खारग्लुंगोन बिसोरो हर सान खारग्लुंगोन जोङो जोबोद दुखु मोनदों आङो गिबि खेबनि थाखाय भिडिअ रेकर्डिं खालामनानै रायजोफोरनो फोरमायदों दुखु मोननानै गाबदों जोङो जेला बिथाङा दिल्लीयाव थानानै बुङो बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया मोनद' हारियासो लायनो ST जानायनि क्राइटेरिया दङ जुदि बे सैथोबा आं सानगोन दिनै नोंथांमोनाबो साननो बाध्य जागोन बिथाङा संबिधानखौनो बुजिया संबिजिताव मा दङ मा गैया बेखौनो बुजिया बड'लेण्ड मोननो थाखाय आलादा रायजो मोननो थाखाय कुनु क्राइटेरियानि दरकार गैया भारतआव रायजो गोदान सोरजिनो कुनु क्राइटेरिया संबिधानाव लिरनाय गैया भारतनि संबिधाननि आर्टिकल 2 आरो 3 2 आरो 3 बेवहाय लिरनाय दङ बबेबा मोनसे रायजोखौ बुखावनानै गोदान रायजो बानायनो हायो नङाबा मोननै रायजोखौ बुजाबनानै गोदान रायजो बानायनो हायो भारतनि पार्लियामेन्टआ जेला गोसो अब्लानो गोदान रायजो बानायनो हायो बिथाङा दिल्लीयाव बुंदों जोंहा लायनो IAS अफिसार गैया हिउमेन रिसोर्स गैया सुबुं धोन गैया डाक्टार इन्जिनियार गैया इनफ्रास्ट्राक्चार गैया नागालेण्डआ जेला नागालेण्ड रायजो जायो मोनसे डिस्ट्रिक्टमोन नागा हिल्स डिस्ट्रिक्ट बेनो रायजो जाबाय मिजोरामा जेला रायजो जायो मोनसेल' डिस्ट्रिक्टमोन लुसाइ हिल्स डिस्ट्रिक्ट बेवहाय कुनु इन्डास्ट्रि गैया इनफ्रास्ट्राक्चार गैया मेघालया जेला रायजो जायो मेघालयाव जेबो इन्डास्ट्रि गैया दासिमबो मेघालयाव इन्डास्ट्रि गैया दासिमबो गैया अरुणाचला जेला रायजो जायो अरुणाचलाव कुनु इन्डास्ट्रि गैया IAS अफिसारनि हिसाब गैया दाबो बिसोरनियाव लन थं थाग्रा मानसि दंबावोसो बिनि उनावबो बिथांमोना रायजो मोनदों आरो बिथाङा बुंदों जोंखौ क्राइटेरिया गैया आलादा रायजो मोननो थाखाय क्राइटेरिया नाङा नाथाय मोनद' हारिया ST जानो थाखाय क्राइटेरिया नाङो बे क्राइटेरियाखौ बिसोर फुलफिल खालामा बेखौ फुलफिल खालामा दिनै साननांगौ जादों मानगोनां रायजोफोर
जोंनि बर' फिसाफ्रानो बिथांमोनखौ 10 बोसोर 15 बोसोर सासनाव दोनबाय आरो बिनि उनाव जोंखौ दिनै बिथांमोना धंस खालामनायनि षड़यन्त्र खालामबाय रायजो राजा नोंथांमोन डिसिसन ला आरो आं दिनै एबसुनि आफादगिरि हिसाबै जुदि सोरबा सानदोंबा बिथांमोननि राजखान्थि गादिखौ सेनो नागिरदों बिथांमोना बुंनो नागिरो पलिटिक्स खालामनो नागिरदों आं दिनैबो रौतानिफ्राय गेवलां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन खुनु दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनु दिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमजिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै जेब्लासिम बड'लेण्ड मोनगोन मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन बर'फोरखौ जेब्लासिम थगायनो नागिरो गावनिनो जाथों मालायनिनो जाथों बै समाव राजा लामायाव ओंखारगोन कुनु दिन जोङो बिथांमोननि बायदि थगायनाय नङा दानि सासे दैदेनगिरिया बुंदों सिलाइ लानानै ओंखारदोंमोन सिलाइ गुलिखौ खुगायाव अरनानै समाय लादोंमोन जेब्लासिम बड'लेण्ड मोना जों सोमावसारगोन बहा थांखो बेलाय बहा थांखो बोरै मावनो हाखो 15 बोसोर सिगाङाव गावसोरनि लोगोफ्रा नायगार गावथार जानायखौ बोरै बावनो हाखो गावसोरनि लोगो असे लोगोफोरनि दिनै बिसिफ्रा रान्दि जानानै दङ फिसा थालांबाय बिसिनिया गोबां फिसाफोर दिनै बर'नि संग्रामा जोबाखै 60-70 जन जेलाव दङ माखासेया हाग्रायाव दङ माखासेया डिजिगनेटेड केम्पआव दङ आरो माखासेया दिनै ओंखाम दै गैया बे माइ दुब्लियाव होख्रावबाय थादों बर'फोरनि सोमावसारनाया जोबाखै रायजोफोर आरो बेखिनि समाव सोरबा गावहा रां रुफा खामायनो हानानै न' बां लुनो हानानै गावसोरनि गथ'फोरखौ मोजाङै लेखा फरायहोनो हानानै जुदि सानदोंबा बर'नि सोमावसारनाया जोब्बाय बिनिख्रुइ गिदिर गोरोन्थि आरो जेबो जानाय नङा रायजोफोर बिनिख्रुइ जेबो गोरोन्थि जानाय नङा दा नंखायनो रायजोफोर आं खावलायगोन बे सोमावसारनाया आंनि नङा मोनसे समाव बे सोमावसारनायखौ एबसुआ हारसिं दैदेनदोंमोन बिएलटिआ दैदेनफैदों साननैसो एनडिपिआ दैदेनदों गावबा गावनि लामाजों दैदेनबोदों नाथाय मोनसे मोजां खोथाया जाबाय आल्टिमेट गोलनि थाखाय आल्टिमेट एचिभमेन्टनि थाखाय जोबथा मोनसे फिथाइ थायहोनो थाखाय दिनै एनडिपि एबसु बयबो खौसे जानो ओंखारबोबाय नों मानो खौसे जानो हाया नों मानो जानो हाया नोंखौ जों बुङाखै जों कुनु दिन बुङाखै जोङो हाग्रामा महिलारिखौ खौसे जाफैबा जोङो जोगारगोन होननानै दानि बावैसो इउजि ब्रह्म बिथाङा बुंलांदों आंबो बुंगोन दिनै नोंथाङा बड'लेण्ड आन्दलनाव सामोल जाफै गाबोन बड'लेण्डखौ सोरजिनो थाखाय नोंथाङा हाबा माव आंनि मुसुखा नङा नोंथांनि मुसुखाखौ बर' गामि गामि गायनानै फुजिगोन जोङो बर' फिसाफ्रा नोंथांमोना साननो नाङा दा नंखायनो रायजोफोर इन्डियायाव भारतआ बेसेबांबा गिदिर 125 कौटि गिदिर माने सुबुं अनजिमा थानाय मोनसे हादोर मुलुगनि गेजेराव नैथि सुबुं अनजिमा थानाय आरो जों बेबायदि हारिया जोबोद खम अनजिमानि सुबुं अनजिमा थानाय हारि बेबायदि हारियाव जोंनो खौसेखौ नांगोन मानोना सोमावसारनाय आरो राजखान्थि बे मोननैजोंनो बड'लेण्डखौ मोनगोन दा बेनिखायनो नैबे समाव आं नोंथांमोनखौ खावलायगोन सोमावसारनाया बर' हारियाव थैयाखै आरो थौनाय नङा बे जाबाय सैथो मानोना बर' हारियाव दाबो बोथिनै ओंखाम मोजां मोनजायै न' बां लुना लानो हायै बेमार आजार जायोबा मोजाङै डाक्टार नायजानो हायै गथ'फोरखौ मोजाङै लेखा फरायनो हायै रोजा रोजा बर' सुबुंफोर दङ बिनिखायनो सोमावसारनाया थांगोन सोमावसारनाया थांबाय थागोन नाथाय खोथाया जाबाय जे जोंनि दैदेनगिरिफ्रानो फोथाय खेबस' खालामोबा थगायोबा बिनिख्रुइ दुखुनांथाव जेबो गैया जोङो दिनै होख्रावनो हायो जों आन्दलन खालामनो हायो जों राजा लामायाव ओंखारनो हायो जों सरकारखौ सिगिनो हायो रेल जथिनो हायो राजा लामा जथिनो हायो गुलि जानो हायो जोङो लावथि जानो हायो नाथाय पलिसियाव खामानि मावनांगौआ बिथांमोननिसो बिबानमोन जेरै 1991 मायथाइयाव बै समाव सानसुमा खुंगुर बसुमतारीमोननि दैदेननायाव बड'फा थैनायनि उनाव 9 एमएलए देरा होनानै एमपि देरा होनानै बिएससि जादों 2001 मायथाइयाव इउजि ब्रह्ममोननि दैदेननायाव बे हाग्रामा चन्दनमोननि दैदेननायावनो 10 एमएलए देरा होनानै बिटिसि जादों दिनै बर'आ खौसे जायोबा बे आसामा एसेबां गोहो गैया जोंखौ हमथानो थाखाय ओरैनोबो गावसोर थेर बिथेर जाखाबाय ओरैनोबो थेर बिथेर जाखाबाय गावसोरनि गेजेरावबो खौसे गैखाला नोंथांमोना नुखाबाय बेबायदि खाबु लानो हायाब्ला माला खाबु लागोन जोंलाय दिनै नोंथांमोना नुदों बिसोरनि आन्दलना मा लामाथिं थांदों आं दाख्लै मैया बिनिखायनो बुंदों जोंनिया जौ फाग्लानि बायदिसो बिसोरनि आखला जोंनिया जौ फाग्लाफ्रा मा लोगोफोरजों जौ लोंनोसै गामियाव नांलाय खमलाय जानोसै जेननानै फैयोबा बिसिखौ बुनोसै दिनै आसामनि बे हाई कास्ट मानसिफ्रा आलफाया दिनै मा बिदोंमोन सबारिन बिदोंमोन सबारिन आसाम बे सबारिन आसाम बिग्रा आलफाफ्रा दिनै मा जाखो एसटि बिफैबाय मोनद' एसटि मोनद' हारिनि बिथांमोननि गिदिर गिदिर खोथा बुंग्राफ्रा मा जाखो एनआरसियाव जेबो खालामनो हायाखिसै दिनै केबखौ हमथानो हायाखै सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल उनाव थाङै मा खालामबाय जोंनो मोनद' हारिखौ एसटि खालामनायखौसो जाबसिनानै होबाय जोबोद दुखुनांथाव मानो जाबसिनानै होदों बिथांमोना बेखौनो नायदों जे दिनै बे मोनद' हारिया 1.5 कौटि दङ
जोंहा ट्राइबेलफ्रा मात्र 38 लाखल' 40 लाखनिबो खम आरो बिनि गेजेराव जोंनि ट्राइबेलफोरनि गेजेराव जेसेबां काउन्सिल दङ काउन्सिलनि गभर्नमेन्टआ अलरेडि आसाम सरकारजों दंखासै फरायसा आफाद थुनलाइ आफाद सोमावसारग्रा आफादफोराल' बाहेराव दङ ओंखायनो बिथांमोना नुखाबाय बे ट्राइबेलफोरनि सायाव जाबसिना होयोबा जेबो खालामनो हानाय नङा मानोना लिडारफ्रानो जोंजों दङ बेबायदि होनानै एसटिखौ खालामबाय फारसेथिं बिथांमोना केएफखौ लाबबाय बैसोरनि मेगन गोजाखौ बिथांमोना उख्रायनो हायिनि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल खालामनो गोनां जाबाय आरो बिनि खिथेरखौ जोंनि सायाव हगारबाय ओंखायनो रायजोफोर जों आसामनि गासैबो ट्राइबेलफोरखौ लानानै सोमावसारदों गोख्रोङै सोमावसारदों दिल्लीयाव सोमावसारदों आसामाव सोमावसारदों नोंथांमोना बयबो बनजार लानानै रेलि खालामदों आरो दिनै सरकारा सानफिननो गोनां जादों बेखौ बारहोनो ना बारहोआ जोंबो रायलायबाय थादों अफिसारफोरजों हायो अफिसारजों मन्त्रिजों हायो मन्त्रिजों रुलिंजों हायो रुलिंजों बिरोधिजों हायो बिरोधिजों मोनसेबो लामा गाराखै जोंबो गासै जेराव नांगौ बेयावनो नारसिनदों जेरै नांगौ एरैनो नारसिनदों बिथांमोनखौ जाहाथे बे बिला बन्द जायो आरो फारसेथिं सुप्रिम कोर्टनि उकिलजोंबो रायलायनानै दोनखाबाय जोङो जुदि गमामायैनो बिथांमोना गासैखौबो उख्रायनानै बारहोयोबा जोङो बेखौ सुप्रिम कोर्टआव चेलेन्ज खालामगोन मानोना एनसिएसटि कमिसन आरो आरजिआइआ खेब दाइन खेब बेखौ रिजेक्ट खालामदों खेबसेल' बिथांमोनखौ जबरदस्त खालामनानै रिकमेन्डेसन लाबोनानै बिल खालामदों बिथांमोना ओंखायनो जों बेखौ चेलेन्ज खालामगोन दा मानगोनां रायजोफोर चेलेन्ज खालामनाया उननि खोथा गाबोन बिला जुदि बारोबा रायजो सभायाव बिनि उनाव आदालताव नाङैनो 5 बोसोर 10 बोसोर थांगोन बै समाव जोंनि साख्रि बाख्रि जोंनि फरायसाफ्रा एडमिसन मोननांगौ गासैयावबो बिथांमोना हाबजोबगोन दिनै बिथांमोना जोंखौ थगायदों बुंदों केटेगरि बानायगोननो भारताव कुनु केटेगरि बानायनो हाया एसटिआ मोनसेल' आरो एसटिआ बिना मोननाय नङा जेला संबिजितखौ लिरदोंमोन बै समावनो सोर भारताव एसटि जानो हायो बेखौ बै समाव बाबा साहेब आम्बेडकार मोनानो बानायजोबना गालांखानाय एसटिखौ बानायनो हाया बेबायदि दा नंखायनो रायजोफोर आं नोंथांमोनखौ साबायखर बावदों जे बिनि थाखाय जोङो सानसे उनावनो सिसिटुआ होननाय जेराव 20टा ट्राइबेल आफाद दङ जों रायलायनानै थांखि लागोन आरो पार्लियामेन्टआ फैगौ 11, 12, 13 बे सानथामानो जोबोद साननो गोनां जादों बे समावनो गासैबो बिलखौ लाबोगोन होननानै जों सिंनि खोथाफोरखौ मिथिबाय थादों ओंखायनो बे सानथामाव सिसिटुआया जि मुभमेन्ट फोसावो बे मुभमेन्टआव जाहाथे ओंखारनो थाखाय नोंथांमोना रेडि जानानै थायो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायनानै दोनबाय गुबुना जाहैबाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ लानानै बावैसो जों दिल्लीयाव रायलायदों जोंनि गिबि दाबिया जाबाय बड'लेण्ड जेंना एनडिएफबिजों सावरायनाय पिस प्रसेसआ थाबैनो जोबनांगौ आरो बेनि थाखायनो गभर्नमेन्टखौ नारसिनबाय थादों पिस प्रसेसआ जिर' एचिभमेन्ट जाबा जानाय नङा एसेबां मानसि थैनानै एसेबां सातजाला सहायनानै गावनि मोन्थायखौ जोङो मोननांगोन ओंखायनो सरकारखौ बुंदों पिस प्रसेसनि गेजेरजोंनो बड'लेण्डआ दाजानांगौ बेखौ सरकारा दाबो पलिसि लायाखै बेराफारसेथिं पिस प्रसेसआ कमप्लिट जानांगौबा रन्जन दैमारि बिथांखौबो पिस प्रसेसनि बाहागो खालामनांगोन बिनि थाखायनो गासैबो आफादफ्रा बर' आफादफ्रा दाख्लै गिबि खेबनि थाखाय फिन खेबसेबाव बर'मायाव जिरायनानै जोङो थांखि लादों आरो मैया सरकारनो आसामनि चिफ मिनिस्टारनो बे मेम'रेन्डामखौ गथायनाय जाबाय जे जेरैखि जाया मोनद' हारिनो एसटि होनायखौ बन्द खालामनांगौ आरो रन्जन दैमारि बिथांखौ हगारनानै पिस प्रसेसआव लाबोनांगौ बे दाबिखौ मैया होनाय जादों दा नंखायनो रायजोफोर सिगां जि गोरोन्थि जाबाय जिखिनि जोंनियाव दाय दसफोर गावबा गावनि गेजेराव जालायलायबाय हारि उदांस्रिनि मुङाव हारि रैखाथिनि मुङाव हारिनि जौगानायनि मुङाव गावजों गावबो जोङो बुथारलायबाय मालायजोंबो बुथारलायबाय नाथाय बे थासारिनिफ्राय जों सोलोंनांगोन आरो जों बेखौनो सोलोंनांगोन गावजों गाव गावसायोबा गावजों गाव बुथारलायोबा जों जेबो मोननो हानाय नङा गावजों गाव खौसे जानानै जुजिनो हायोबा आसामाव नर्थ इस्ट इन्डियायाव बर'खौ हमथानो हानाय रावबो गैया दिनै गासैबो नायो आंबो बुजियाखैमोन बर'फोरखौ जे बयबो नायो बावैसो दिल्लीयाव आसु आरो नेस'नि धरना जादोंमोन थांनाय मासाव बै समाव जोंबो दिल्लीयाव दंहैयो जोंनि बड'लेण्डनि जेंनाखौ लानानै रायलायनो आदा गबिन्द आरो आं दिल्लीयाव दंहैयो बै समाव मिथिनानै आसुनि बोसोनगिरि आंखौ लिंहरबाय नोंथाङा गाबोन 11 बाजियाव माने जेरैखि जाया जन्तर मन्तराव फैनांगौ नेस'नि धरना जागोन आङो सम बरनानै फैबाय मानसिया बारा गैया सा 20बासोल' जोङो एबसुनिफ्राय दिल्लीनि सेंग्राफोर साब्रै लानानै आं 7 जोङो फैनानै बाहागो लाफैनाय लोगो लोगो नुबाय सारा नर्थ इस्टनि मणिपुरनि काशी जेसेबां फरायसा आफादफोर फैदों नेस'नि दैदेनगिरि सफैगोर मोना जों फट' खेबनायावसो मुखुब जाबाय एबसुनिफ्राय बुंनांगोन एबसुनिफ्राय बिबुंथि लाखिथारनांगोन होननानै नारसिनबाय अब्लासो मिथिबाय जे बर'फोरनि सोमावसारनाया मा लेभेलाव थांगासिनो दङ दा रायजोफोर ओंखायनो हिंसा खालामा जोङो
थांनाय 50 बोसोराव हिंसा खालामनानै बिथांमोना जोंखौ दिनै बायदिसिना मुं होयो जोंखौ दिनै टेररिस्ट होननानै बर'फोरखौ बुंनो नागिरो बुथार गुलुंग्रा मानसि जाग्रा होननानै बुंनो नागिरो गाज्रि गाज्रि मुं होनो नागिरो नाथाय बिथांमोनानो सोबख'नानै नासयनानै थगायनानै गादबनानै बर'फोरखौ जे लावथि लानो फोरोंबाय बे खोथाखौ बिथांमोना स्वीकार खालामा बे खोथाखौ स्वीकार खालामा ओंखायनो दिनै जोंनि हायाव जोंनि आबै आबौनि हायाव जोंनि देशआव जोंनि मोन्थाइखौ मोननो थाखाय जों हिंसा खालामा सोरबाया खालामबा खालामथो